मा जायगायाव दं? मा जायगा बेफोरो? आंलाय माथो हटेलावसो दंमोन। हटेलनि रुमाथ' बेबायदि नङामोन बायनायसैना। अबाव सफैखो आङो? मा जायगा बे? सिखिरि सना आं फैबाय सिखिरि सिखिरि सना नोंखौ सोर बेबायदि खानानै दोनखो? आं फैबाय सना आं फैबाय नों दा गाबसै आं फैबाय आं नोंखौ बासायगोन नोंखौ आं बेनिफ्राय लानानै थांगोन सना आं फैबाय टेनसन दाला आं दंना सना सोना नुदोंना सोरबा बेबायदि खानानै दोनफैदों माबोरै बेबायदि लाबोनानै सोर जोंखौ बेबायदि लाबोदों नोंनिफ्राय माबायदि लाबोनो आंखौ सोर लाबोखो बेबायदि नों नुवासै नामा दे माबोरै आंखौ खेवफै दासो दाखुरा फैगोन सोरबा आंखौ बेबायदि खानानै दोनफैदों प्लिज माबोरै खेवफै औ खेवगोन दानसोरां मा खालायदों नोङो आंखौ खेवनो गारै बासायनो गारै दाखुरा फैगोन दा किडनेपारफोरा फैगोन आंखौ जाय खानानै दोनदों थाबैनो खेवफैया मानो आंखौ बिसोर सफैगोन माबोरै रावबो गैयावनो खेवफै माबोरै खेवफैया मानो लासै गारैसो जोब्बाय थांखौ नों मानो बेबायदि मिनिदों आंखौ सिखिरि नों बुजियाखै दाबो आं फुल डिटेल्सआव बुंनांगौ नामा गासैखौबो बुजायनानै एक्सप्लेन खालामना फोरमायना नों सिखिरि नों सिखिरि नों बिबाराव बा दाखोराव बानाङा बिबाराव बा आंहा मा गोरोन्थि नोंहा दाखोरावनो बाबायबा सिखिरि नों बिबारावसो बानांगौमोन नोंखौलाय सोर दाखोराव बानो थिननाय दालाय फुक्त दालाय मजाला मा बुंदों नों बेफोरखौ बेबि सना दानसोरां बुंनो आंजों बेफोरखौ सोर खालायदों मा खालायदों नों मिथिगौ बुंनो नों मिथिगौ ना आंखौ बेबायदि खाथाबना दोनदों सोर नों गासैखौबो मिथिजोबगौ नों बेखायनो आंखौ मदद खालायखै मिनिगासिनो नों गासैखौबो मिथिजोबगौ आंखौ सोर बेबायदि खालायदों अरे सना माइनाव मा बुंनांगौ आं दाखोर आरो नों दाखोरजों बाफानानैनो बेसिम फैदों मा औ फाग्लिलाय सिखिरि फाग्लि नोंखौ आं दाखोरजों थानाङा दाखोराव बानाङा होननानै नोंनि बिबाजै लैथो नोंनि न'नि मानसिफोराथ' गासैबो हेंथा होदोंमोन नाथाय नोंहासो दाखोरजों बाफानो दाखोरजों बिरफानो दा बिरफाबाय था आंजों थाफाबाय था बेबायदि खाजानानै बे बन्दी जानानै थाबानो जाबाय दा बे न' बायलायाव सिरिथा होननानै बुंदों मोजाङै खोनासं आंनि मुङा दाखोर आरो आं नोंखौ माब्लाबाबो मोजां मोनामोन आं जाबाय सासे क्रिमिनेल फैसा खावनाय सना खावनाय बेफोर आंनि खामानि सिख्लाफोरजों गेलेनाय बेफोर आंनि खामानि
दा सिरि सिरि था नङाबा नोंखौ नोंखौ गारा आङो एंगारना आंखौ एंगार आंखौ ओंखारनो नोङो नोंखौ गारा आङो नोंखौ देना बुथारनो रोंगोन आं एंगारना आंखौ एंगारना नों आंनि गोसोजों गेलेदों आं नोंनि थाखाय न'खरखौ गारनानै फैदों नोंनि थाखाय आङो फैसा सना गासैखौबो खावनानै फैदों आइमोनखौ न' होनानै सना फैसा गासैबो गारनानै आरो आङो लैथोनि डकुमेन्टसखौबो खावनानै लाबोदों नोंनि थाखाय नोंखौ मोजां मोननायनि थाखाय नाथाय नों आंखौ बेबायदि खालामो पाप नांगोन नोङो पाप नांगोन थुइ थुइ पाप फिस्ट' नोङो पाप नांगोन नोङो पापि नोङो नोंखौबो गारा नोंबो खारग'आ नों आंखौ बेबायदि खालामनानै एंगार सेरथा गेदानो नोंखौ बुं नों मानो बेबायदि खालामनाय आंजों मानो बेबायदि खालामनाय नों आंजों आरे खर'आव मेलेम गैयै सिख्ला सोर बेबायदि खालायदों नोंखौलाय सोर खालायदों बेबायदि नोंसो आंखौ मोजां मोनदों आंथ' नोंखौ मोजां मोनाखैमोन आंथ' नोंखौ खारफानो लिङाखै नोंहासो मानो खोनासङाखैमोन आंखौ गाज्रि होननानै बुंनायनि उनावबो आंखौनो मोजां मोनबाय थादोंमोन माथो नोंखौ गारा आङो दानसोरां दाखोर नोंखौ गारा आङो चुप सिरथा साले सिख्ला साला गस्ला गैया देहायाव आरो बिहासो एसेबां लेबेल नों बारा लेबेल देखायनाङा मोनथिबाय नों आंखौ सिनायाखै सिख्लाफोरजों गेलेनाय सिख्लाफोरजों भिडिअ बानायनाय सिख्लाफोरनि भिडिअ लिक खालायनाय बेफोर आंनि खामानि बेफोर आंनि थुटकियावनो ओरै किटिप खामबानो जानाय खामानि बेफोरो नों बायदि पापि गाज्रि गोसोनि मानसि गैया नों बायदि सेवनाय गोसोनि मानसि गैया नों आंनि ड्रेसखौ मानो खेवदों नों आंखौ खानानै दोनदों बेबायदि नों ड्रेसखौथ' गाननो हायो आंखौ मानो बेबायदि दोनदों अबाव आंनि ड्रेसआ लाबो होनदों आंनि ड्रेसआ अबाव लाबो होनदों सनमान गैया नोङो बिनानाव बिमा गैया नामा नोंनि न'आव आंखौदि बेबायदि दोनदों नोङो आरे नों थरिनो आंनि बिनानाव नों आंनि बिनानावबो नङा बिमाबो नङा रावबो नङा आरो नोंखौ बेबायदि दोननायनि जाहोना जाबाय नोंनि भिडिअ खालायदों आङो मा थिग नों जुदि गोरोन्थियावनो गलाङो नोंनि भिडिअखौ आङो एंगारनांगोन ना ससियेल मिडियायाव होनब्लासो नोंखौ आङो धमकि होनो हागोन नोंखौ आङो ब्लेकमेल खालायनो हागोन नङाबा नोंथ' खारग'लांबा नोंथ' आंखौ पुलिसफोरनो लागायना होगोन बे नों साननाङा दा नों गनो हागोन होननानै आरो नों जुदि गोरोन्थियावबो माबोरैबा गलाङो नोंनि गाज्रि मोजां भिडिअ दङ आंनाव भिडिअ खालायनाय बेफोरखौ आं एंगारजोबगोन मबाइलाव मिथिबाय नोंखौ गारा आङो सानसेबाबो नोंखौ गारा आङो अ येस मा खालामलांखो आङो आयै बाबा बाजै हाबिरा लैथो नोंजोंनि खोथाखौ खोनासङा आं दिनै फस्थायनांबाय आंखौ निमाहा हो आं नोंजोंनि खोथाखौ खोनासङासै दिनै आं मा खालामबाय आं मा खालामफ्लांखो आं दा बे जायगानिफ्राय माबायदि ओंखारलांनो हागोन माबायदि गनो हागोन आङो बे दानसोरांनि आखाइनिफ्राय माबायदि खारग'नो हागोन आङो दादै बिसोरो सोरमोन साबेसे मानसि दंमोन आंथ' सानै बायदि मोनदों आं बै नोंसानाव थानाय सेंग्राया बियो दानसोराङा आरो बे सिखिरि बिसोर सानैखौल' नुदों आङो बिनिफ्राय आं सानदों अबावबा थांनो नागिरदों नामा जेनेबा नोंसानाव थाखानाय सेंग्रा नालाय अबावबा थांनो नागिरदों ना फैदोंसो बिदि सानदों आङो बिनिफ्राय आङो र' बिसोरखौ माथो होनो थांनि र' होननानै थांहां जाब्लानो बिसोर गैला गोमाना थाबाय बे फाग्लि गथ'आ बिजोंसो खारफानो मोनबाय बेनिफ्राय गुवाहाटियाव बै मा जायगा होनदोंमोन गुवाहाटिनि बे माबा पल्टन बाजारावनो दंमोन ना आंबो थारमाने मा बिसोर सानैबो मोजां मोनलायोमोन नामा नोंसोर हरा होननानै बुंदोंमोन खोमा सानैखौबो हाबा होआ होनना बुंदोंमोन खोमा बिनिखायनो खारखोमाबाय बिदि हरा होननानै माने बिदि डाइरेक्ट रावबो बुङाखैयानो न'आव खालि जोंफोर बुंदोंमोन बे सेंग्राया मोजां नङा गोबां सिख्लाफोर मोजां मोननाय दङ होननानै आखल मोजां नङा होननानै बुंदोंमोन बेखौनो मा हरखाबनो खारफालांखौ जोंबो हमनोनो हायासै आरो बिनोथ' हाबा होनो सेंग्राफोरबो नायाखैमोन आंनिनो गोरोन्थिलै चन्द्र आंनिनो गोरोन्थि बे सेंग्राखौ गावनि न'आव जायगा होनायानो आंनिनो गोरोन्थि जादोंमोन आंबो अननानै होबाय सोर मिथिगौ बिसोरदि बेबायदि खारफालांगौमोन आरे मोजां मोनलायोबा
मोजाङै रायज्लायबाबोथ' जागौमोन बा मायबा मोनसे लामाथ' दिहुनगौमोन बेबायदि रावनोबो खिन्थाया असिया बेबायदि खारफालांबाय मानसिया आरोथ' बिनो हरा होननानैबो जोंफोर जेबोखौनो बुंखायाखैमोन माने हाबा हरनायनि खोथा मोजां मोननायनि खोथा जेबो रायज्लायाखैमोनानो मानोदि हरखाब बेबायदि खारखोमालांखो बे फाग्लि गथ'आ हमस्लाबनोनो हायासै दादै नोङो माबायदि माने बिसोरनि आखायाव मा दंमोन गिदिर गिदिर बेगफोर लांदों नामा बिसोरो नानि लैथो आंथ' बेबायदि गिदिर गिदिर बेग लांनाय नुवाखै ओरैनो फिसा बे आखायावदि बेग लायो कलेजफोराव थांबा एसे जिबो सोना लानो हानाय बायदि बै बेगा ओरै आलायना लायोदि बिखौसो लानाय बायदि मोन्दोंमोन आङो बेग गिदिर नुवाखै आङो दा होमब्ला मा सानखौ नोंसोरो बिसोरथ' मोजांबो मोनलायोबा खारफालांबाय दा माथो खालायबावनो सिख्ला गथ' खारबाय दाथ' लाबोफिननोबो माबायदि लाबोफिननो ने नागिरनानै थांगोन केसफोर होगोन नामा नोंसा मा केस होबावनो आरो खारफालांबायबा दा बयबोथ' मोनथिबायानो आरो बेखौनो मोजांबो मोनो खोमा जेनेबा मोजां मोननायखायनोथ' खारखोमालांबाय रावजोंबो हाबा जानो गोसो गैया खोमा जोंफोरखौ सानदों खोमा सोरनोबा हरगोन दानसोरांनो हरनाय नङा होननानै बेनिखायनो खारखोमालांबाय थाथोंसै दे आरो गावबा गाव संसार गावनो जासिगोन मोजांबाबो गाज्रिबाबो गावबा गावनो सयस खालायना लाबाय गावबा गावनो बासिनानै सायख'नानै लाबाय माथो खालायबावनो दा सुखुयै थायो सुखु मोनो बिजों हाबा जानानै ना दुखुआनो मोनो बिजों हाबा जानानै गावसो मिथिसिगौ आरो आं हले आं लायफिनला आं बिखौ थाथों जेरै थारसै बाबा सेंग्राया मोजां नङा बियो मोजां नङा माने बिखौ मोजां मोनो खोमा बेनिखायनो बिबो लांफाबाय मोजां मोनाब्लालाय अबावथो लांफागौमोन आं मानोबा मानसिखौ फोथायनाय मोनथारा एसेबो ओरैनोथ' गथ'आ खामानि मावना होयोमोनानो आंनो दानसोराङा दालाय नोंसोरबो माथो खालायबावनो थांखाबायानोबा दे साननैसोनि उनाव फैयो नामाय नेनानै थादो फैफिननोबो हानाय गथ'फोरा बेबायदिनो खालायना खारखोमानानै आरो दानसेसोनि उनाव फैफिनो बा न'नि मानसिफोरजों सोरजोंबा रायज्लायबानो जाबाय मोजाङै फन सन हरनानै आरो नोंसालाय थांबायानो साननानै हरगोन सानदोंब्लालाय माबाबानो जाबाय लिंहरबानो जाबाय फनफोर खालायनानै फनानो सुइच अफ सानैनाबो ट्राइ खालायबाय थानाय मा फन खालायबाय थानाय नांनोबो जानो हानाय मेसेजफोर हरना दोन मा मेसेज हरनांगौ जेनेबा लिंहरनांगौ न'आव हा लिंहरा माथो खालायबावनो होमब्लालाय फनफोरा नांबा लिंहरदो गथ' सेंग्रा गथ' सिख्ला गथ' खारफालांबाय दा खारबाय हाबा होनाय नङा साननानै दा ओजों मा जागोन मा मागोन मा खामानि मावगोन मोनजायो मोनजाया सासेयाथ' खामानि संनो जानो रोङा आरो दानसोराङाबा मा खालायहैयो अबाव थांनानै बेयावनो लिंहर थाथों दे बेयावनो थाथोंसै बे मेकारनि खामानिफोरखौनो मोजाङै मावनानै बेयावनो लाखिदो थाथोंसै बेयावनो औ आंनिबाबो नोंसाबोलाय मेरला हा दंखायो सम्पति दंखायो आरोलाय बे दानसोराङा न' बांबो गैयानो मावरियासोनो बेयावनो लाखिदो बिजामादै खालायनानै थागोन बेयावनो ज'नो खामानि दामानि मावनो रोंगौ माथो दिनै माबा बेबायदि फनाबो नाङाखैबा मेसेजखौनो लिरना दोनहर सिखिरिनोबो दानसोरांनोबो नोंसोरखौ न'आव लिंहरदों खारखोमाना बेबायदि गोजानाव थानायनि दरखार गैया न'आवनो थाफै नोंसोरखौ हाबा होगोनो दे होननानै फैफिन होननानै लिंहरबावगोन आरो बिसोरखौ बेयाव मान सनमान जाजोब्बाय फरायनो गारै खारखोमालांनानै उफाय गैला दे आइ माथो खालायबावनो आरो बेबायदि न' बां गैया आलाय सिलाय अबावबा थास्लायस्लाय न'आवनो खामानि मावनानै जाथोंसै न'आवनो थाफैफिनथोसै दा बे बैसोआव हनो रोङाखै बिसोरो जोंबोलाय बेबायदिनो हाबा जानाय मानसि खारखोमानानै गोरोन्थि जाफ्लागो लिंहर थाङा आं आदा नारखो बेयावनो थासिगोन हारसिंबाबो हारसिंबाबो थायोनो नोंसा आब'आ फुलुरि बाजिखौ फन खालायदों गुवाहाटियाव दंनो बियो फैफिनगोननो साननैसोनि उनाव नै दिनैसो फन खालायदों दहाय फुङाव नोंलाय बेयाव थानायलाय मा खालायनो औ अख्रां थौफिन नोंसा आब'आ फन खालायमारदों नोंखौ लांनो थिनदों थौ नोंगौ मानिबा नोंसोर थगायदों खोमा दिनै फन खालामनाय आब'खौ माने राजा नोंथ' मिथिगौ नोंसा आब'आ आंखौ रागा जोंनानै दङ आंनि नाम्बाराव फन खालायाखै बियो लैथोआ बेखौसो फन खालायदोंमोन बिनि सिगाङावसो बुंदों आरो बुंबायानो माथो नारखोआबो नोंसाबा बे फुलुरि बाजिखौ फन खालायदोंमोन होननानै फैफिनसिगोन बियो होमब्ला आब'आ फैबासो थांफिनगोन आं आब' फैजासिम आं बेयावनो थासिगोन जाम्बा नों खोनायाखै खोथाफोरखौ नोंसोर बे गामिनि थावख्राया आंजों लोगोथ' बिसिनि न'निफ्राय बोरमा मोसौ साइकेल गासैखौबो खावना लांजोबदोंनो न' सिङावनो हाबना लांदोंनो आंनावदि जेबो गैखाया खावनो
हे गथ' राजा नों बुजियाखै मानसिबो लाङोनो हे सोर बासायगोन नोंखौलाय बेयाव हारसिं थाब्लालाय लाना थांगोन लानानै फानहैगोन गथ' मानसिखौनो फानो आरो औ मानसिखौनो फानो साइकेला जेसेबां दाम नङा मोसौआ जेसेबां दाम नङा बोरमाया जेसेबां दाम नङा मानसिनि देहाया बांसिन दाम दङ मोनथिबाय मेगन बिखा किडनि गासैखौबो फानजोबो बोख्ल'नानै मोनथियाखै हारसिं थानो नागिरदों हे सोर नोंखौ नायगोन सोर मदद खालामगोन नोंखौ हर गेजेरावलाय बेसे सिखाव जागासिनो नोंसोर गामियाव आरो नों बेयाव हारसिं थांनो नागिरदों नों हले फानजानो लुगैदोंबा थालै हारसिं हे औ राजा थारखौनो बुंदों बियो नों बेबायदि हारसिं थाब्ला नोंखौबो लानानै थांगोन सिखावफोरा बिसोर डेन्जारसो थौ थुफिनदो सिखावनि आखायाव गोलैनायनि सिगांनो नों जुदि बेयाव हारसिं थायो नोंखौ सिखावा लांखागोन आरो बिसोरो सानावनो नायथिंगासिनो थायो सिखावफोरा लिंक थाखायो अबाव थायो सोर मानसि दङ सोर मानसि थाया बेफोरखौ नायखायो सिखावफोरा साबेसे मानसि दङ नोंखौथ' बेयाव हारसिं दङ होननासो मिथिखागोनलै नों दा जोंफोर गारना थांब्ला नोंखौ सानावनो नायखानानै हराव थिखांना लांखागोन नोंखौ थांगोन आं नोङो एबारो आब'खौ फैब्लाथाय होखारनो मोना खिन्थु बुंखाबाय आङो एबार होखारहरबावनो नागिरब्ला आब'खौ बेबायदि खालायब्ला जों सानैबो थागोन बेयाव फैनानै होमबाना सानै थाब्ला सिखावाबो जोंखौ लांनो हाखानाय नङा आं प्रमिस खालायदों दे आरो बेबायदि खालायला आं नोंजों माने नोंसोर आबौजों बेबायदि जेबो खालायला आं थौ होमब्लालाय दाखोर मा खालायनो सानखौ दा बे सिख्लाखौ बेबायदिनो लाखिबाय थानोसै नामा बे सिख्लाखौ बेबायदि लाखिबाय थानाया जोंफोरनि थाखाय प्रब्लेम जानो हानाय प्रब्लेम सोरजिहोगोन बियो बिखौ माबा मोनसे खालायनांगोन थाबैनो मा खालायनो सानखौ दा मा सानदों नोङो थै बेरग' सिख्लाफोरखौनो टेनसन लायो नामा बे सिख्लाफोरालाय मा बेफोरो मालसो बेफोरो माल दै बेखौ बुङाखैब्रा मा माल माबा मोनसेथ' खालायनांगोन ना मा खालायनो सानखौ मा खालायगोन आरो जेखौ खालायबोगासिनो बेखौनो खालायगोन ने नों बेखौ मोजां मोनमारबाय ओइ मोसौनि जात मा गाख्रबाय थायोब्रा मा खालायगोन बेखौलाय खालायगोन आगोल जा खालायमोन बेखौनो खालायगोन गोदान बिजनेस गोदान मा आगोल जा खालायमोन बेखौनो खालायगोन गोदान बिजनेस बुजिखोनो मोनाखै आङो मा खालायनो सानदों नों बावगारबाय नामा बबिताजों जा खालायदोंमोन बबिता बावगारबाय नामा नों बबिताखौ बबिता बै हरनाया बिखौ जि माबादोंमोन औ बेनो बेखौ जि माबादोंमोन बै हरनाया बेनो बेखौनो खालायफिनसिगोन जोंफोर बे सिखिरिखौ फानगोन नोंहा लिंक दङ बिसोरजों माबोरै फानबावनो दा कास्टमारालाय अबाव आरे बेखौ न' बेफोर खामानियाव आं माहिरखा बेफोर आंनि थाखाय जेबो खामानियानो नङा जेबोआनो नङा बेफोरो सेकेन्डआवनो मावनो हायो आं नाय दाखोर जा खालायनो मोजाङै खालाय खिन्थु बेखौ फाननायनि खोथा बुंदों नोङो जोंफोर लकेलफोरावथ' बेखौ जेबो साप्लाय माने लकेलावथ' जों फाननो हानाय नङाना बेखौ नोङो नर्थ इस्टनि बायजोआव हगारनांगोन ओइ मा मुर्ख बायदि खोथा बुङोब्रा मा नर्थ इस्ट माने जोंफोरनि एरियायाव दोनाब्रा बेखौ बेंगलाव हरगोन बेंगल बेयावसो सोलिखायो बेफोरो फानग्रा बायग्रा बेयावहाय आरो बे सिखिरिया बे खम नङाना नुनायावबो मोजां समायना फिगारफोराबो थिग थाक हाइटआबो मोजाङानो गोजौयैनो दङ बडिफोरा मोजाङानो बैसोआबो बारा नङा बेखौ खमसे खम 3 लाखसोआव फानगोन आं है बांद्राय सानदों नोङो अबाव 3 लाख मोननो बेलाय फ्रेस माल फ्रेस मानिबा फ्रेस नोंजों रिलेसन गैयामोन बिहा आरे बेखौल' फ्रेस बुङो नामा आरे फ्रेस ब्रा नुनायाव समायना नामानो फ्रेस आरो बै सिखिरिनि बडिफोरखौ नायाखै नामा सेक्सि बडि बेफोरबायदि मालखौ 3 लाखसो मोनखागोन देनाय नायनोसै मोनोना मोना मोनब्लाथ' मोजाङानो 50-50 दे खिन्थु मानि 50 गासैनिबो बाहागोआव नोंहा 50% गैया 30%ल' होनना बुंदोंमोन आं नों 30% मोनगोन मानि 30ल'लै एसेबां खस्थ' खालायबाय आंबो आरो बै सनाया फैसाया बिनिखौबोथ' होनांगोन ना नोङो आंनो आरे बेरग' होगोनब्रा खामानिफोरखौ साक्सेसथ' जानो हो आरो बेफोर खामानियाव बेसे खरसा थागोन नुदोंना नुवाखै नों थरिना खरसाफोरखौ खालायदों आंनि पकेटनिफ्रायसो थांबाय थादों जुदि आं कास्टमार लाबोनानै होयो
औ लाबो नोंनि आखायाव कास्टमार दंबा लाबो नों मा 3 लाख मा 5 लाख होन नाजा नोङो बांसिन मोननो आरो बेफोर बिजनेसाव नों मोनथिया नामा सिख्लाया समायना सुन्दरि सेक्सि हट फिगार बैसो गोरलै बेफोरखौल' नागिरो आरोथ' फरेनार कास्टमार मोनबाथ' थिगानो 3 लाख मा 5 लाख मोनगोन बे सिखिरिखौ फानब्ला फरेनारफोरनो फाननो हाब्ला जायखिजाया नागिर नोंहा जुदि लिंक दङ सोरजोंबा कानेक्सन दङ नागिर मोजां दाम लागायनो नाजा आरो खोनासं बारा गोबाव खालायनो हाया जोंफोरनि आखायाव सप्तासेनि सिगाङावनो जानांगोन बेफोर खामानिया बेखौ बेफोरबायदि एरसोनानै खिथनाय खालामना लाखिबाय थानो हानाय नङा प्रब्लेम जागोन माबार माव देनाय